no paya. आराम से Malgare itu. ayo itu pilot dia sih परिवर्तन हो आरल बेथक बांस मेन पाराले बसे फैना मेन पारा खाबो नांला जैसा का केमल हेले पाराले बना हम आइ मते को Parale jamu. मामी बो हम रखे तुई मै थौनाय हाफो उर्बर हाले हा सेंग नाति आसे किन्तु फसल हामनाय नो हु तां तने मफो आसि कष्ट यानाय तुई मफो कष्ट यानाय जुदि मा तां मुखे बनो पारा सान लाम हाला एफे जब हाथाय चले बसा बो पारी नहीं ना किछु बुआ पारी बोनो मेन सा बोनो बोले कि बो बाबो जमाराय पारने का जाम बाय न तिनि जाथे फनौ जा हारं था था के फनौ जा बागान फेसकिरि पार फनु सिदांले बोले लामा उठने सिगना बागान जा हासिता खेती जमाराय जारि हाम जमाराय फाइसे बो ना देबोदि फाइसे जामबरो ओबो दामसरा बताओ पाइनाय पञ्चायत फाव पावे पञ्चायत परके उबो नन्दिराम परके ओ अब तुम सराय पुनो दिस पायो पुनो ट्रक पास्ता इमां दे दोनो तेको Rona tai panu. तेफोरो न मानु जागा कइना Roi. बखे मातां दे कमु मास मारा तुसा बोरो नुलाय ना ओ बाबरे खि उ ने आ सारि बोरो ते कुइ से रस नुलाय जाउ रस लाइन बाचा खाउसे खाउले बोनो से नुलाय जाउ बको मास मारा आरो तुइ खौ बोरो ते कु नुलाय से फिल्टर बास अवस्था जम पतोराव दालाय जो हमको हस्ता थारा कोला बुक चास को ताजा साल तंग खेले ते हां खेते मन न बता पैसो उया को फोटो बरो सैया खाइ ने बोनो न साया खाय मोला अब बोन कुतिया जम बैठे के हातो तुइले बो बोनो मास मारा बन खेतर के आया खाइ न बो तुइ सार के तिंग तो मिसा बो बिन सोखा ना ओ लार्जुरियो सोखावे बो पार डायरेक्ट देरगांगो क्लाइमो तुइनो बोनो मास मारा हमने बाजारो को मकुथुमानि तिनियो चोरो फैमके चिनी बो लालजुरी सबजुन ने अंदर इनके बो लालजुरी ब्लॉक ने अंदर होनो क्लाइव सदाय हमपारा बो पारानो के सदाय हमपारा है वो सदाय हमपारा फाइए के हम चोरो रोनी लोकल नि प्रो रोबाय ब्रानी समस्या न तुई को मसाला नि बय पाया के बरो बांगमा चों ब्रानी प्रॉब्लम न पाया जेमन लामा क्रुइमो तुई क्रुइमो कारेन्ट क्रुइमो के अनेक बছর ब्रांग रो बसबास के तमोनी मसेरो तिनी जराव हो बदि खिसि तंपै मा तंग चिंब्रो रो आंबे चों ताव फाये नो फाया जे मूल्यराम पाराराव तिनी जराव लामा क्रोंयाखौ के तुई रो क्रुइखौ कारेन्ट रो काहम के मायाखौ के जे जागाव ताव जे प्रॉब्लम तमरोनो चों हाइलाइट केने बये चों वीडियो नि थ्रुतेव चिनी सब जर्नल नि थ्रुतेव आखेत्रे विभिन्न लाइन डिपार्टमेंट होनो चों जाने बये तिनियो आंग्रो फाये मालाय फाया खेखनायो चिनी मीटिंग होनो तो एसडीएम नि ऑफिसो एसडीएम रिंग मोबाइल जोंनाय केहा मीटिंग दंनाय जो तो लाइन डिपार्टमेंट आबरो ब्रां नि समस्या रनो आं काउति सानाय आबंबये तिनियो फायमो खूब आइमबाय काहाम कारण नायो चों केहा मीटिंग बो रेजोल्यूशन पास केमेने आसाखौ गाबोन बादे होब्रानि जे प्रपोजल बांमा दं आबरो मा चों बिस्काव सक्सेस केने बये चों हाई लेवल ट्रेक काउमा सालानमा आबोनोखौ आं इनिशिएटिभ लानाय जेमन चिनि एडीसी नि तरफ থেকে পো स्टेट नि होइते पो जे बुक्ति इनसियो सुइट माइ दाइफ्रिफ्रि दमाइ आबदिमा व्यवस्था लाने बये ब्रामै काउसालाया केरो चिनि लगेव चिनि जानि तिप्रा मठानि ब्लक
प्रेसिडेंट चिनी सुपर्णा खिसाफलगे तिनी दंसयो सब जोनल नि चिनी जॉइंट चेयरमैन चिनी आतो दालो ट्रेरोनी चिनी वर्कर्स रो चिनी यूथ्स रो जतो चिनी मा दल जतो चिनी होग्रा रो रोनी पारानी कारिगो रोबाय जों बोनो कौ सालाइमन्दियो जोंब्रानो कौ रिहा जेबो दैफ्रिफ्रि वन मानबाय जों सामुतानाय केस गाव बोनो वहा फायहा आरबो फायफो आपो आसु जों कौ मासालाइमो काहाम सौया हिबा आपो जों कयटा रूट प्रपोजल जों मायना हा आबो रूट ओंफनो हा जेमन लाइथानयो लामामो हेमसुक्लानसियो मातां नन्दिराम दोंखमो मुल्लराम अब देखिए आरपा अब रोड पुरांसो एको ताव त्रे बाकी पोर्शन दं अब दिमाराव डिस्काउंट जों त्रे रां रो चिनियाव फान रो अवेलेबल हासिंके एडिशन तरफ खनो जों केने एडिशन तरफ यापनो जों स्टेट नि लेवल को जों दिनोने थ्रू ब्लॉक थ्रू पीडब्ल्यूडी थ्रू आरडी जों बोनो प्रपोज रिये नांके चीफ सेक्रेटारि माने चीफ इंजीनियर जतो हाई लेवल जरो जों सौरिये बोनो कौसाले sir kisi sa sungmung o kami o phai nor tini kok chablai mani yabolo tamo tamo jingjalo bisin nukjakha kami o borok বিশেষ जों नफायहा जे रोड कनेक्टिविटी बरो बांमा जागाव अनकानेक्टेड दं विलेज टू विलेज पारा बाय पारा क्रंलाया आबदिमा जों मायहा